आच्छा गिबियावनो खुलुमग्रोबाय आरो खौरांगिरि नोंथांमोनखौ बनसुनि जानानै बोजबबाय आरो खौरां नायनो मोजां मोनग्रा बयबो रायजो राजा आइ आफानिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बे रौता हालामनि जे आनसलिक कमिटि बनसुनि बे बनसुनि आनसलिक कमिटिखौ जों दाफुंनानै लानो हाबाय। दिनै मख'नो गोनाङा बेनो जे फर द फार्स्ट टाइम आनसलिक कमिटिखौ जोङो रौताखौ दानानै लानो हाबाय। दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि सान अर्थात हिस्ट्रिक डे बनसुनि थाखाय गिबि जोंनि आनसलिक कमिटिया दाजाफुंबाय। दा बेयाव आनसलिक कमिटिनि जाहा आफादगिरि महरै जोङो मुस्रि अमृत बसुमतारी बिथांखौनो मोननो हाबाय। बेजों लोगोसेयै गाहाय नेहाथारि हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सिबिसुला दैमारि आरो बिथांजोंनो लोगोसेयै जे स्पिकार एबा बुंथिगिरि बे बुंथिगिरियानो जाहैबाय जोंहा अजय बसुमतारी आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां लाइमोनफोरानो जोंजों आनसलिक कमिटिनि सोद्रोमा हिसाबै एबा मेम्बार हिसाबै थिसनजाबाय। गासै 35 बिनिबो बांसिन सोद्रोमाखौ जोङो आनसलिक कमिटि हिसाबै मोननो हाबाय। Lastly, one month in our BDC area, older people go ahead and convert problems. Many older people, their house is destroyed by the Assam government. So hopefully, still so far, Brahma was chief of BDC has been not visited that place, and many poor people are suffering, and many poor people are giving message like why we still the BDC. We have the rights, legal rights to stay the land, but why can't we stay and why we are homeless? So what would you say regarding this? जोंनि बनसुनिफ्राय बेनो रोखा जे जोंनि हायाव जोंहा मोन्थाय दं आरो जोंनि हानिफ्राय जों माब्लाबाबो गुबुन जायगायाव जाय खारनानै थाङा आरो जोंखौ होखारनोबो हानाय नङा। Today we clarify and we give commitment that we the Bodos are the son of the soil and we are the indigenous people of Assam and this land is our land. So whoever comes in our land, we will not compromise with that and we will never leave our land. We will stay in our land and we have the rights to stay in our land. So I request to the government that you have to protect us and you have not any rights, you have no any permission to make such type of cruelty to our Bodo and Bodos. And this is our land and we will never leave from our land. दिनैनि समाव जों नुबाय थादों जे एमप्लयमेन्ट जेनेरेशना मोनसे ग्रेट प्रब्लेम जानानै फैगासिनो दङ। सरकार जानायनि सिगां बिफोर द फर्मेशन अफ द गभर्नमेन्ट अफ बिटिसि गोबां दैदेनगिरिफोरा स्वयं दिनै चिफ प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन जे इलेक्शननि सिगाङाव गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदोंमोन जे बिथांमोनहा मोनफा मोनफा न'खराव साफा साफा साखरि होगोन आरो साफा साफा संस्थाफोरनि थाखाय सुबिदा होनाय जागोन। किन्तु जोङो दिनै नुनो मोनबाय थादों जे बिथांमोनहा 4 ग्रेडनि जब मोनसेबो होनो हानायखौ जों नुवाखै आरो बिथांमोनहा एमप्लयमेन्ट जेनेरेशननि खेत्रआव 100% फेलियर। दिनै जों नुनो मोनबोबाय थानाय बायदियैनो जालांबाय थायोबा थारैनो जोंनि यांस्टार्सफोरा बा नेक्स्ट जेनेरेशना गोबां मोनसे इक'नमिकेलि पुवर जानायनि लामायाव थांगासिनो दङ बा जोङो एमप्लयमेन्ट डिप्राइभेशन जानायनि लामायाव थांगासिनो दं। बिनि थाखायनो जोङो बनसुनि जानानै खावलायगोन जे जेसेबां हागौ गोख्रैनो जाहाथे एमप्लयमेन्ट जेनेरेशननि खामानिखौ नोंथांमोनहा मावफुङो आरो बेजों लोगोसे जे जोंनि रायजो राजा आइ आफाफोरनो जे गोबां बेलायाव अनसुंथाइ होनांगौमोन बे अनसुंथाइ होनांगौनि खामानियाव दानि जे सोलिफु सरकार बे सोलिफु सरकारा एसे लेहेमियायै मावनायखौ जों नुबाय थानो मोनदों। जों खावलायो
नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि गासै बिथिङाव नोजोर बोनानै जोंनि रायजो राजा आइ आफानो थाबैनो फिननायखौ होनांगौ आरो खामानिखौ जाफुंनायखौ जों लुबैयो। प्रमोद सरकार थागी फालियो हमार ब्रिटिश मনত प्राय बड़ो मानके माने एजुकेशन गावे गावे एजुकेशन चलि থাকে আর প্রায় ভাগ মানে কিছুমান ভুলে খায় এই ক্ষেত্রে আপনি কি কব? আজিৰ দিনত আমাৰ বনসু ফালৰ পৰা আমি এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে আমাৰ মাটিত আমাৰ বড়োসকলক এনেকুৱা উচ্ছেদ কাণ্ড এই কাণ্ডবিলাক আমি কেতিয়াও সহ্য নকৰিম। আহি থকা দিনবোৰত আমি এইটোৱে চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ যে আমাক ডিগনিটি আমাৰ ৰাইটছ এইটো আমি ভালকৈ যাতে প্ৰেক্টিছ কৰিব পাৰোঁ আৰু আমাৰ মাটিত আমি যাতে নিজৰ বুলি আমি জীয়াই থাকিব পাৰোঁ এইটোক আমি আহ্বান কৰিছোঁ যে আমাৰ যে প্ৰাপ্য আমাৰ যে বাৰ্ড আমাৰ যে ৰাইটছ এই বাৰ্ড ৰাইটছসকলক আপোনালোকে যাতে আমাৰ পৰা বঞ্চিত নকৰে আৰু আহি থকা দিনবোৰত আমাৰ লগত বা আমাৰ বড়োসকলৰ লগত এনেকুৱা যদি কৰি থাকে এনেকুৱা উচ্ছেদ কাণ্ড ক'তবা আমাক কিডনেপিং ক'তবা আমাক হত্যা কৰা ক'তবা আমাক ল'ৰা ছোৱালীক হাৰাশাস্তি দিয়া এনেকুৱা যদি কৰি থাকে আমি এটা ডাঙৰ আন্দোলন কাৰ্যসূচী ল'বৰ কাৰণে বাধ্য হ'ম আৰু আমাৰ এই ডিগনিটি বা ৰাইটছটো লৈ পেলাই আপোনালোকে খেলি নাথাকিব। সহ্যৰ সীমা পাৰ হৈ গ'লে আপোনালোকে কি হ'ব ভাবিব নোৱাৰা হৈ যাব। The secretary of the BTC Rajan University is in jail. They have promised lastly that they will signatory he will be released from jail. But still chief of Pramod and as well as BTC deputy chief Robito, they have not taken any risks and they have still not withdrawn their pledges. What would you refer to them? दिनैनि समाव जों नुनायाव रोखाया बेनो जे माखासे लबिस्ट गाद्दि लबि दैदेनगिरिफोरनि थाखायनो जे बर' जातिनि नायक बर' जातिनि सासे जोहोलाव रन्जन दैमारिमोन बायदिया दिनै जेलाव थानांगौ जादों। सोरबा सोरबा पलिटिशियान्सफोरा गावबा गाव पलिटिकेल केरियारखौ फिउचार केरियारखौ गिनानै रन्जन दैमारि मानाव गेदेर सारखौ दिनै बाहेरायाव उदां अखोराङाव फैजानायखौ गिदों। बिनि थाखायनो दिनै षड़यन्त्रखौ बिथांमोनहा रसायगासिनो दङ आरो बिथांमोननि बे षड़यन्त्रआव जोङो बर' जातिखौ माब्लाबाबो खोख्लैनो हाया। जोङो बनसुनि जानानै गासिबो दैदेनगिरिनिफ्राय लानानै सरकारनिसिम जोङो बेखौनो मिथिहोहरनाय जायो फैबाय थानाय समाव जोङो जुदि मानाव गेदेर रन्जन दैमारिमोन बायदि सासे जोहोलावखौ उदां अखोराङाव नुवाब्ला किन्तु जोबोद गिदिर आन्दोलन जोङो लाफुंगोन आरो बनसुनिफ्राय जोङो बेखौ गहोनायखौ दाबिखौ खालामबाय थागोन। रौता आनसलिक कमिटि दाफुंजानायनि गेजेरजों जे दिनैनि दिनावनो जोंनि आसामनि जे मेट्रिकनि रिजाल्ट मोनबाय बे मेट्रिक आनजादाव जाय जाय फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनहा उथ्रिसार जानो हाबाय। सोरबाया डिभिजन मोनबाय, सोरबाया रेंक मोनबाय, सोरबाया स्टार मारिबाय, सोरबाया गोबां नाम्बार लानानै उथ्रिसार जानो हाबाय। दा बैसोर फंबाय बिनानावमोननो जोङो बनसुनि जानानै रोजा रोजा गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय, बेस्ट उइसेसफोरखौ हरबाय आरो फैबाय थानाय समाव जाहाथे हायार इडुकेशननि थाखाय गोजौ सोलोंथाइनि थाखाय फंबाय बिनानावमोनहा मोजां मोजां कलेज इउनिभारसिटिसफोराव जाहाथे मुं थिसननो खाबु मोनो आरो मुं थिसननानै जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि समाजनि थाखाय जोंनि समग्र आसामनि थाखाय बा समग्र भारतबर्षनि थाखाय नाम रोशन खालामनो हायो, गोजौ सोलोंथाइ लानानै जोंनि समाजखौ दैदेनलांनो हायो आरो समाजनो गियान होलांनो हायो आरो नोंथांमोनहा जोंनि साफा साफा
अलंबार हाथरखि जोंनो नोंथांमोनखौ समाज जौगानायनि थाखाय हारि जौगानायनि थाखाय नांगौ बिनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो खावलायो जाहाथे इयुननि समफोराव आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट लानानै फैबाय थानाय समाव नोंथांमोना फरायलांगोन गोजौ शिक्षाखौ एबा हायार एजुकेशनखौ एचिभ खालामगोन दा बेनि थाखाय नोंथांमोननो आङो बनसुनि जानानै बेस्ट उइसेसखौ हरबाय आरो धन्यबाद जनाइছোঁ पार्टी बন্ধুসকললৈ আজি ওদালগুৰি জিলা বনচুৰ আয়োজনত আজি ৰৌতা আঞ্চলিক কমিটি বনচুখন গঠন কৰা হ'ল আজি ওদালগুৰি জিলাৰ প্ৰথমখন আঞ্চলিক কমিটি হিচাপে আমি গঠন কৰিলোঁ ৰৌতা আঞ্চলিক কমিটি তো ইয়াতে সভাপতি হিচাপে পোৱা গৈছে অমৃত বসুমতাৰী আৰু সাধাৰণ সম্পাদক হিচাপে পোৱা গৈছে চিবিচুলা দৈমাৰী আৰু মুখপাত্ৰ হিচাপে পোৱা গৈছে আমাৰ অজয় বসুমতাৰী ডাঙৰীয়া তো ধন্যবাদ জনাইছোঁ তেওঁলোকে নিজ জাতিৰ বাবে কাম কৰিব ওলাই অহাৰ বাবে আশা কৰোঁ অহা দিনবোৰত গোটেই বড়ো ৰাইজে যাতে বনচুৰ যিখিনি কাৰ্যসূচী ল'ম তাতে আমাক সহযোগ কৰে আৰু অতি শীঘ্ৰে আপোনালোকে দেখি পাব বনচুৰ নেতৃত্বত এটা গণতান্ত্ৰিকভাৱে এটা যিটো আমাৰ দীৰ্ঘদিনীয়া দাবী পৃথক বড়ো ৰাজ্যৰ সেইটো গণতান্ত্ৰিকভাৱে আন্দোলন যিটো আমাৰ আৰ্টিকল 234 অনুযায়ী আমাৰ কনষ্টিটিউশ্যনেল ৰাইটছ সাংবিধানিক অধিকাৰ সেইটো আমি সাব্যস্ত কৰিবৰ বাবে আমি গণতান্ত্ৰিকভাৱে আমি আন্দোলন কৰিবলৈ কাৰ্যসূচীবিলাক আমি ভৱিষ্যতে লৈ গৈ থাকিম আৰু অতি শীঘ্ৰে আমি আৰম্ভ কৰিম তো সেইখিনি কৈ আজি এই সংবাদমেলখন সামৰিছোঁ ধন্যবাদ